हेलौ रायजोफोर ओ दिनै लोमजानानै दं माने एसे गोसा नङा बाराद्राय गोसा नङा माने गगा मोननाय गगा मोननाय गुजुनाय माने बिराद लेथ्रा गगा मोननाय आरो बिदिनो नारथेजोबो लाइफ फायाखैमोन जेथियानो मानसिया लोमजायोना रायजोफोर थ' गोबां खोथा साननाय फैयो गोबां खोथा माने गोसोफोराव जाखांफैयोना बाहेरायाव थानानै जोंफोरबायदिया दिनै मावगासिनो खालि मावनायल' खामानिल' मावनाय ना हप्तायाव सुटि मोनो ना मा मोनो जेबो मोना नों मावबाय थानांगोन हाजिरा मावनाय नालाय मावबासो फैसा मावाबाथ' गैखाया थ' बिदिनो गोबां सेस्था खालामनानै इउटुब चेनेल खुलिदोंमोन मा कन्टेन्ट धालिगोन मा कन्टेन्ट धालिया माब्लाबा राजनिथिकनि भिडिअ' बुङो माब्लाबा राजनितिकनि बाथ्रा बुङो माब्लाबा ब्लग थायो नाथाय मा दालि मारनो मा माबानो दिनैयालासे कनफिउस जानानै थाबाय एक्सुलि सम मोनैनि थाखाय बेफोरबायदि जालांबाय थारमाने समखौनो मोना एक्सट्रा टाइम होनो हाथारनांगौ आरो जुदि जोंनि बि टि सि नि पलिटिक्सनि बाथ्रा बुंनोब्ला गोबां रिसार्च खालामनो गोनां जायो गोबां बाथ्रा नायबिजिरनो गोनां जायो थ' जेसेबां साबसक्राइबारफोरा आंना मोननाय बांसिन पलिटिक्सनि बाथ्रा बुंनायावसो मोननाय गोजाना थ' बेखायनो ब्लग भिडिअ'फोरखौबो नायनो नागिरा मानसिफोरा बाहेरानिखौसो नायोना बांसिन बाहेरायाव थानानै भिडिअ खालामनायखौसो नायो थ' मा खालामनो मिथिया प्राइभेट जबा बिराद देन्जार रायजोफोर नोङो मावबासो मोनगोन मावाबा मोना आरो कम्पानिफोराबो खायसे खायसे ओरैहाय बायदि कम्पानि दं नोंखौ सुटिबो लानो होआ लोमजा साजा जियानो जा नोंखौ बुजिया बिसोरो डिउटियाव फै डिउटियाव फैनांगोन डिउटि फैयाबा नोंखौ रायगोन बिदिबो कम्पानि दं मा खालामनो बम्बे बायदि जायगायाव दं गोबां माने गोबां मेहेंगा रुम भारा लाइट बिल एसोब माने गोबां मा बुंनो गोबां खरसा न'निफ्राय बाहेरायाव ओंखारबानो खरसा लाइट फैयाबा नोंसोर फैना बिदि फैथाया बास ओरैनो रायज्लायनो लुगैनानै लाइभ फैदों आं मा खालाम जों इउटुब चेनेलाव माजों दैलि ब्लग दालिनोसै नामा सना नायालै सना जों गेजेराव दालिबाय थाबासो नायगोन ना आं नों माबे ओंखाम जानायफोरखौ नायो आं नोंखौ ससे ससे दालि होबाय होनबाय थायो दालिया आंथ' रोङाना इउटुबाव भिडिअ दालि आंथ' एखौनो माबाखाया नोंसो सोब मास्टरा खालि आं भिडिअ खालामबानो दालिला दैलि ब्लगखौनो दालिनांसिगोन खोमा ना सानै मानसि फैनानै दं नायनायानो जायाखैमोन आङो हेलौ भाइफोर लाइभबो फैथारा नालाय बेनिखायनो मानसिफोराबो फैलिया दुखुलै बेसेबां मावनानै जाबावनो हमनोनो हायासै मावनानैथ' जाखानांगोन गावनि पसन्दनिबो खामानि मोननांगोना जे मावनो लुगैनाय मावबाय थानो लुगैनाय जायखिजाया प्राइभेट जबा 12 घन्टा डिउटि माने लाइफआ बरबादखा आरो मथथे नोङो फुंनि 8:30 ओंखारलांनानै हरनि 9:30 10ता बाजियाव फै माने नोंहा जेबो माबा गैयाना नों बबावबा बेरायनो मोनगोन खाथिनि मानसिफोराबो नोंखौ नुबावनाय नङालै डिउटि बिदि आरो माने
थ' मा खालामनो उफाय गैया मावाब्लाबो जाया बाय दा वे जाखांबायना रायजोफोर नोंसोरो सासेल' दं फंबाय सोरबा दं हेलौ सोरबा फंबाय हेलौ हायथ' बुं अब्लासो सिनायगोन मानो सिरि सिरि नायखोमाबाय थादों गोबां माने आदै आदै औवाखौनो लानो हाखायालै ओरैबायदि माने मेगनाबो नै बोग्रोबाय गुजुनायनि मुलि जादोंना सेल सेला नुखागोन दिनै एखेबारे बिदि आरोना ओमफ्राय मा बुंनो थांफिननोसै आं बास ना रायजोफोर बेनिफ्राय मा खालामबावनो थांफिननो जागोन आं दोननोसै बाय बाय गुड नाइट रायजोफोर